खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो पन्चायत बिसायख'थिनि उनावनो आइजोफोरनि धर्ना बिजेपि सोरखारनि हेंथा गोख्रोङै धर्ना माखासे जायगाफ्राव अरुणोदय आरो लाखपति बायद'निफ्राय माखासे आइजोफोरनि मुङा दानजानायखौ लानानै आइजोफोरनि गोख्रों खुद्रिनाय बिसायख'थिनि समाव बिजेपिनि मेम्बार काउन्सिलर आरो जिल्ला परिषदजों केम्पेइनाव ओंखारफायैनि थाखायनो माखासे आइजोफोर जायफोर आइजोफोरा गरिब आरो बिथांमोनहा अरुणोदय आरो लाखपति बायद'नि गेजेरजों अनसुंथाइ मोननो थाखाय जैग' गोनां बिथांमोननि मुंखौ दाननानै होनायखौ लानानै खुद्रिदों माखासे आइजोफोरा खुद्रिनाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा फोरमायथिदों दि पन्चायत बिसायख'थिनि सिगां बिथांमोननि मुङा गासैबो मोजाङैनो दंमोन सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा गाव गावनि न'नि खामानिफोरखौ दोनथ'नानै सोरखारा बिथोन होनाय बायदि गासैबो खामानिखौ मावदोंमोन आरो बिथांमोननि मुङाबो गासैबो दंजोबोमोन नाथाय पन्चायत बिसायख'थिनि उनावसो बिथांमोननि मुंखौ अरुणोदय आरो लाखपति बायद'निफ्राय दाननाय जादों होननानै फोरमायथिदों आरो बिथांमोननि मुंखौ दाननानै माखासे आइजोफोर जायफोर आइजोफोरा धोनि न'खराव साखा खब्रै गारि दं गोबां हा हु दं बिथांमोननि मुङासो फैदों होननानैबो फोरमायथियो खुद्रिनाय आइजोफोरा आरो पन्चायत बिसायख'थियाव बिजेपि मेम्बार काउन्सिलर जिल्ला परिषदजों केम्पेइनाव ओंखारफायैनि थाखायनो बिजेपिनो भट होआखै साननानै बिथांमोनहा माखासे आइजोफोरनि मुंखौ अरुणोदय आरो लाखपति बायद'निफ्राय दाननानै होदों होननानैबो फोरमायथियो दुखुथिया आइजोफोरा क'क्राझाराव साननि समावनो सिखाव खावनाय जाथाय रावखौबो गियालासे साननि समावनो न'नि गेटखौ खेवनानै न'आव थानाय मुवा बेसादफोरखौ दैखांनानै रिक्साजों लानानै थांदों सासे सिखावा क'क्राझाराव जादों बे जाथाया गासै जाथाया सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों क'क्राझारनि हाथिमाथायाव थानाय बिजि र'डआव बे जाथाया जानो मोन्दों सिखावा रावखौबो गियालासे साननि समावनो गेटनि दरजाखौ खेवनानै गेरेजाव थानाय मुवा बेसाद गासैखौबो दैखांदों बेनि उनाव रिक्सायाव दैखांनानै लानानै थांदों गासै जाथायानो सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों जाथायनि उनाव रायजो राजाफ्रा पुलिसनिसिम सिखावखौ हमनो थाखाय गोख्रों दाबि दैखांदों आरो पेट्रलिं पार्टी आरो पुलिसा जाहाथे गोख्रों जायो बेनि थाखायबो खावलायदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा साख्रि ओंखारदों लाइमोनफोरनि थाखाय साख्रि ओंखारदों स्पर्ट्समेन आरो फिमेल अदेबानि खेला गेलेगिरि हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्सआव साख्रि ओंखारदों भेकेन्सिया गासै 403 बेनि मादाव 204आ हौवाफोरनि थाखाय आरो 199आ आइजोफोरनि थाखाय बा हिन्जावफोरनि थाखाय फैगौ 6 जुनावनो एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट' जायफोर गोसो गुदुं बिथांमोनहा अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन वेबसाइटआ जाहैबाय CISF rect.cisf.gov.in बैसोआ 2025 नि 1 आगस्टआव 18 निफ्राय 23 बोसोर बैसोनि जानाय जानो नांगोन नाथाय SC आरो STआ 5 बोसोरसिम रेहाय मोननो हागोन रोंग'थिया थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन आरो स्टेट नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव गेम्स स्पर्ट्स आरो एथलेटिक्सआव गेलेनाय जानो नांगोन जायखिजाया गेलेनाय जेरै हकी शुटिं उसु टाइकन्ड काराटे बोरला गावनाय फुटबल ख'ख' गेलेनाय सुइमिं भलिबल बास्केटबल फुटबल एथलेटिक्स बक्सिं बेडमिन्टन आरो गुबुन गुबुन गेलेनायफ्राव बाहागो लाहैनाय गेलेगिरिफ्रानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ 6 जुन गासै भेकेन्सिया 403 बेनि मादाव 204आ हौवाफोरनि थाखाय आरो 199आ आइजोफोरनि थाखाय अल इन्डिया कंग्रेस कमिटिया आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि प्रेसिडेन्ट आरो वार्किं प्रेसिडेन्टखौ सोलायबाय गांसे प्रेस रिलिज फोसावनानै बेखौ मिथिहोदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि प्रेसिडेन्ट बा आफादगिरिनि बिबानखौ MP गौरब गगैनो होनाय जाबाय आरो वार्किं प्रेसिडेन्टनि बिबानखौ जाकिर हुसैन रसिलिना तिर्की आरो प्रदीप सरकारनो होनाय जाबाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' आफादगिरि भुपेन कुमार बरानो केम्पेइन कमिटिनि चेयारपारसन देबब्रत सैकिया बिथांनो कोअर्डिनेशन कमिटिनि चेयारपारसन लोगोसेनो प्रद्युत बरदलै बिथांनो मेनिफेस्टो कमिटिनि चेयारपारसन आरो रकिबुल हुसैननो पाब्लिसिटि कमिटिनि चेयारपारसननि बिबानखौ होबाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरिनि बिबान होनायनि थाखाय अल इन्डिया कंग्रेस कमिटिनि आफादगिरि मल्लिकार्जुन खारगे सोनिया गान्धी राहुल गान्धी बिथांमोननिसिम साबायखर बावदों MP गौरब गगैया लोगोसेनो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' आफादगिरि भुपेन कुमार बरा बिथाङा
आफादगिरि बिबान लानायाव जोबोद मोजां खामानि मावलांदों होननानै बाख्नायो। आंबो रुंसारि बिफानि आदर्शजों आसामनि थाखाय खामानि मावगासिनो दं आरो उननि समाव आसामनि रायजो राजानि थाखाय खामानिखौ मावलांगोन होननानै फोरमायथियो। फैबाय थानाय समाव रायजो राजानिफ्राय मदद मोननो हागोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथियो एमपि गौरब गगैआ। भारताव थानानै आरो भारतनि जानानै भारतनि सुथुर हादर पाकिस्तानखौ मदद होनायनि थाखाय हादर नाङैनो हमग्लंबाय थानायनि गेजेरावनो हादरखौ रैखाथि होनो थाखाय बिबान लानाय आरो भारत सरकारनिफ्राय दान बान्था जानाय सासे CRPF जवाना पाकिस्तान इन्टेलिजेन्स एजेन्सिनो भारतनि स्रोत खौरांफोरखौ हरखुमाबाय थानाया सोराङाव फैदों आरो दा CRPF जवान मतिराम जाटखौ नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि NIA आ एरेस्ट खालामबाय। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 2023 मायथाइनिफ्रायनो हादरनि सिकिउरिटि डिटेल्सफोरखौ पाकिस्तान इन्टेलिजेन्स एजेन्सिफोरनो सिरियै हरखुमाबाय थादोंमोन CRPF जवान मतिराम जाटआ आरो रिपर्ट हरनायनि मुङाव पाकिस्ताननि गुबुन गुबुन चेनेलनिफ्रायबो रां लादोंमोन CRPF जवान मतिराम जाटआ। दा नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि NIA आ दिल्लीनिफ्राय CRPF जवान मतिराम जाटखौ एरेस्ट खालामबाय। ओजोंहाय पाटियाला हाउसनि स्पेसियेल कर्टआ 6 जुनसिम NIA नि कास्टडियाव दोननो थाखायबो बिथोन होबाय। बाक्सानि बागानपारायाव UPPL वमेन सेलनि बानजायनायाव जथुम्मा खुंदों, जेराव प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादों। 40 जिल्ला कमिटि आरो 40 ब्लक कमिटिया बाक्सानि बागानपारायाव UPPL वमेन सेलनि बानजायनायाव मिटिं खुंदों, जेराव BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादों। प्रमद बर'आ रादाय होदों दि बिटिआरनि 5 जिल्लायाव पाब्लिक प्रसिकिउटर एपइन्ट खालामनाय जागोन, जायनि गेजेरजों आइजोफोरनि जायखिजाया जेंनाफोरखौ रां लायालासे 24/7 जायखिजाया केसखौनो नांगोन बा जुजिगोन। बिटिआरआव आइजोफोरनि थाखाय गोबां बिथांखिफोर लाबोनाय जादों, जेरै अनसाय बिथांखि आरो गुबुन गुबुन बिथांखि होननानै फोरमायथियो। रांखान्थि जौगाहोनो थाखायबो हेन्डलुम, सेरिकालचार, पिक मिशन, गड मिशन आरो गोबां बिथांखिफोराव आइजोफोरखौ बांसिनै गोनांथि होनाय जादों होननानै फोरमायथियो बिथाङा। थांनाय बोसोरनिफ्रायबो आइजोफोर बाहायनो हानाय बायदि ट्रेक्टर होनाय जादों। आइजोफोर, उन्दै उन्दै गथ'साफोर, आबादारिफोर आरो लाइमोनफोरखौ बिटिआरआव बांसिनै गोनांथि होनाय जादों होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। बारग' NDB-फोरनोबो 4,600नो 4 लाख रां रिहेबिलिटेसन होनाय जाबाय आरो बारग' NDB-फोरनो फिन रोदोमखां बिथांखिनि गेजेरजों माइ मिल, गाइखेर दिहुननाय बायदिफोराव सोरखारा मदद होदों आरो बे बिथांखिनि थाखाय सोरखारा 5 कौटि रां होनाय जादों होननानैबो फोरमायथियो। साख्रिनि बेलायावबो जेराव जेराव हाथाव बेयाव एसे एनै सोरखारा मदद होदों होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। रायजोआव मोसौ खावनाय, बोरमा खावनाय आरो बायदिसिना मुवा बेसाद खावनायनि उदखारा बांनायनिफ्राय बांदों, जायनि थाखाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानानै दङ आरो गोबां रायजो राजाफ्रानो खुद्रिनानैबो दङ। बे समावनो मोसौ खावनो थांनानै सासे सिखावा रायजो राजानि आखायाव गोग्लैनो गोनां जादों आरो रागा जोंनाय रायजो राजानि बुग्लिनायाव जिउ खोमानो गोनां जादों। पुलिसआ खौरां मोनदोंब्लाबो सिखावखौ जिउ रैखा खालामफैस्लाबनो हायाखै, जायनि जाहोनाव रायजो राजानि बुग्लिनायाव जिउ खोमानो गोनां जादों सासे सिखावा। डिब्रुगड़आव जादों बे जाथाया। डिब्रुगड़नि डिब्रुजानाव जादों। मोसौ सिखाव कच दासआ मोसौ खावनो थाखाय थांदोंमोन। बे समावनो सांग्रां रायजो राजानि आखायाव गोग्लैनो गोनां जादों मोसौ सिखाव कच दासआ। जाहोनाव गोबां रायजो राजाफ्रा थुबुर जानानै मोसौ सिखाव कच दासखौ गाज्रियैनो बुग्लिदों, जाहोनाव कच दासआ जिउ खोमानो गोनां जादों। कच दासआबो डिब्रुगड़नि डिब्रुजानिनो थागिबिमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। जागिरदआव हमदों बेन खालामजानाय थाइलेण्ड मागुर। 1 खावसेनिफ्राय 2 कुइन्टल थाइलेण्ड मागुर नाखौ हमनानै हाखराव फबसिनजोबदों। जागिरदनि जारगावनिफ्राय डिमापुर फारसे गंसे नाम्बार प्लेट गैयै गारिजों लांगासिनो दंमोन। बेयावनो पुलिसआ सेबनानै हमदों। उनाव गासै 1 खावसेनिफ्राय 2 कुइन्टल थाइलेण्ड मागुरखौ हमनानै हाखराव फबसिनहैदों। जागिरदनि जारगावनिफ्राय डिमापुर फारसे गंसे नाम्बार गैयै गारिजों लांगासिनो दंमोन। बेयावनो पुलिसआ सन्देह खालामनानै सेबनायाव थाइलेण्डनि बेन खालामजानाय बा बन्द खालामजानाय 1 खावसेनिफ्राय 2 कुइन्टल मागुरखौ हमनो हादों। बेनि उनाव हाखर जावनानै गासैबो नाखौ फबसिननाय जादों। पुलिसआ ड्राइभारनाव सोंनाय फिननाय लानायाव ड्राइभारा फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय नाफोरा मयदाबारिनि जाकिर हुसेननिमोन। पुलिसआ बेखौनो फोरमायथिदों दि गोबां सुबुंफोरानो थाइलेण्डनि बेन खालामजानाय मागुरखौ लाबोनानै फालांगि खालामफैयो। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन,
डायबेटिक रेटिनोपैथी ग्लुकोमा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो ओसीटीनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन जेरै कर्निया मेडिकेल रेटिना ग्लुकोमा इभेलुएशन अकिउलोप्लास्टी फार्मासी आरो ऑप्टिकेलबो दङ बेनि अनगायैबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे इन्जेक्शन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेशलिस्ट MBBS MS ऑप्थाल्मोलॉजी आरो टपिकल फेको सार्जारिनि एक्सपार्ट बिथांजों लोगोसे MBBS MS आई स्पेशलिस्ट ऑप्थाल्मोलॉजी फेको सर्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS MS आई स्पेशलिस्ट ऑप्थाल्मोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव कन्टेक्ट नाम्बारा 6900949900 गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों